गोजोन बावगोन आंथ' खाजयखौ मोननो हाखानाय नंला बे जिउआव आं बेखौ माब्रै बावगार हानो आंथ' बेखौ सानफ्रोमबो नुबाय थायो बेखौ आंनि मेगन थाइनैजों नुबाय थायोब्ला आं बेखौ माब्रै बावगार हानो ओहो आं बेनिफ्राय गोजानाव जानखारलांनोसै नङाब्ला आङो खाजयखौ बावनो हानाय नङा ओहो जानाय नङा आं बिदि गाबबाय थानानै जेबो मुलाम्फा गैया आङो गावनि जिउखौ फोजोबना लाबासो आं खाजयखौ बावनो हासिगोन नङाबा आङो मेगनजों मोदैजों बेसे थानो आं बे दैयावनो बाज्रुमनानै थैनोसै आब' आइमोन नोंसोरो दुखु दाजासै आङो बे संसारनिफ्राय गोमोरलांनोसै खाजय आं गावनि जिउखौ फोजोबनायनि सिगां नोंखौ खनसे नायस्रानो लुबैदोंमोन नोंखौ खनसे नायस्रानो लुबैदोंमोन नांला आंनो नांला बे जिउखौ नांला बे खारजिखौ नांला आं थैनोसै बाबा रथ' नों गावनि जिउखौ बिदि खालामना दाला बाबा रथ' हा माथो सोर सिख्लाफ्रा समायनानो मा जालाबायखो बिलाय मानो दैयाव बाज्रुमनो नागिरखो बिलाय थांनानै थाब्लाबो सुख गैया संसाराव थैनो नागिरबाय बेयावबो अबेनिबासो मानसि ओंखारनानै फैलायबाय आंलाय थैनो मोनगोन ना मोनला जाखो आं थैबाथ' बिसोरो आंखौ हमथाखागोन र' बिसोरो मानो फैदों बिसोरो गाव गावनि खामानिखौ फोजोबनानै थांथोंसै उनाव थैनोसै आं नोंसोर फिसा रथ' नों गावनि जिउखौ मानो आलाय सिलाय फोजोबस्रांनो नागिरदों नोंहा मा आंखाल रथ' फिसा रथ' आंनि खोथाखौ खोनासं नों गावनि जिउखौ बिदि खालामनानै दालाथ' र' फिसा र' मा बे सेंग्रायाबो थैनोसो फैदों एसेबां मोजां सेंग्रायालाय मानो थैनांगौ जाखो जेरै आंनि दुखुखौ आं मिथिगौ हयथ' बिहाबो गोसोआव माबा मोनसे जेंना जादों बेनिखायनो बियो गावखौ फोजोबस्रांनो फैदों फिसा नों बेबायदि खालामनानै दाला नों गावखौनो एसेबां धन सम्पति एसेबां बिल्डिं गिदिर गिदिर न' दङ नों गैयाब्ला बेफोरखौ सोर नायगोन सोर जागोन फिसा नों फैफिनदो फै न'आव फै आयै हरनि नाहरलाय बिथिं सोरबा सिख्ला गसंनानै दङ बियो बेयाव मानो फैदों सोंलाय आयै सोर जाखो नों नानि आरो बेयाव मा खालामफैदों नोङो हारसिंनो बेफोरबायदि सागोर दैयावलाय सोरथो फैयो सोरथो मोजां मानसिया फैयो जेरै नोंनि फिसालाया गावनि जिउखौ फोजोबनो बे दैयाव खारबोदोंमोन आंबो बेबायदिनो गावनि जिउखौ फोजोबस्रांनो थाखाय बे दैयाव फैदों नाथाय मानो फिसा नोंहा रावबो गैया नामा न'आव नोंनि आइ आबा बिदा फंबाय रावबो गैया नामा नोंलाय मानोथो थैनांगौ जाखो दङ गोसोआव दङ दुखु दङ गोबां खामग्लिनानै दङ सोरनो फोरमायनो मा होननानै फोरमायनो बेनिखायनो आं सुइसाइड जानो फैबाय आंखौ नोंसोरो बादा दाहोसै प्लिज नोंसोर बेनिफ्राय थांदो आंखौ थैनो होदो ओइ जा र' थैनाङा मा दुखु जादों फोरमाय आंनो आं दङ ना आं दङ नोंलाय माथो थैनो फैयामोन बेखौ बुंग्रो आंनो बेनि उनावसो बुंगोन आं मानो थैनो ओंखारदों फिसा दायो नोंसोरो बेबायदि सोंलायबाय थानानै मा जानो नोंसोरो जि लामायाव आगान सुरदों बे लामाया गोरोन्थि फै नोंसोरो बेनिफ्राय गिदिंनानै फैफिनदो आंनि बिहामजो जानो गोनाङा कर'ना बेमारजों जिउ गोमालांबाय बिनि दिखारावनो आंनि फिसालायाबो सुइसाइड जानो होननानै खारबोदों फिसा एसेबां मोजां सिख्ला बेयो आंनि जाखाबाय आं बेखौ हगारला आइलै आं थैयालै आं थैया थौग्रोथ'थाय नोङो थौग्रोलाय आं थांगासिनो दसेनि उनाव नाङा आं नोंखौ बेबायदि हारसिं गालाङा आइलै आं गथ' गोरलै नंलाथ' आंखौ बिदि हमथाब लाबाय थानो थौना थौआयै थौ आं थांगोन ना दसेनि उनाव थौ दे होमबालाय दा फैबानो जाबाय थाबनो नाथाय गोदाव सोराव खालामनाङा फिसा गावखौ हमथा आंखौ नायनानै मानो हाजेव जेव मिनिबाय थाखो नोंलाय सरि दे बुंदो खोन्थादो एबार नों मानो सुइसाइड जानो फैदोंमोन खाजय होननाय सासे मुंनि सेंग्रा दङ आं बेखौ जोबोद मोजां मोनो गावनिख्रुइबो बांसिन अनो नाथाय बियो आंखौ मोजां मोना आङो बेखौ प्रप'ज खालामदोंमोन नाथाय बियो आंखौ न' होननानै बुंबाय बेनि दिखारावनो आङो गावनि जिउखौ फोजोबस्रांनो होननानै ओंखारबोबाय खोनाबाय दा आंनि जिउ जारिमिनखौ
दालाय नोंलाय माथो खालामनो सानखो ना आंखौ बुथारनो ना आंखौ बासायनो थांदो नों बेनिफ्राय थांदो नोंनि खामानिया जोबखाबाय दा थांदो नोंबो थांदो आंखौ थैनो हो बिदिसो जादोंबा नोंहाबो आं नोंखौ फंसे बाथ्रा बुंनोमोन नों गनायगोन ना गनायगोन गनाया आं बाथ्राखौ खोनायाबालाय बोरैथो डाइरेक्टलि बुंनो गनायगोन होननानै बुंग्रोदो बिनि उनाव आं हायो हाया डिसिसन लानोसै आंबो हारसिं नोंबो हारसिं बेनिखायनो आं सानदों मा नोंखौ आंनि जिउनि अनजालि खालामनोसै होननानै नों मा बुंगोन आंहाबो रावबो गैखाला आं इयेसखौनो होननोसैदां दिनैसो लोगो मोनदों आं बेखौ बेबा सोर अबेनि माबायदिबा मानसि इयेस होननानै बुंना लालाबायगोन उनाव जाम्ब्रुआथ' आङो र' बेखौहाय आङो एसे गोबावैनो नायग्रोनांगोन बिनि उनावसो आं बेखौ इयेस होनगोन आं दायो डाइरेक्ट बोरै इयेस होननानै बुंनो कारन नोंबो आंखौ दिनैसो फार्स्ट लोगो मोनदों आंबो नोंखौ दिनैसो फार्स्ट अब्ला जों गावजों गाव मिथिलायानो जों बोरै इयेस होनना बुंनो बेनिखायनो नों आंखौ साननैसो सम होबावदो नामाथाय गाबोन बे समावनो आरो बे जायगायावनो फैबानो जाबाय आं नोंनो खोथा होसिगोन अके सिन्था दाख्ला आं फैगोन बेयावनो आंनि थैनो नागिरनाया माथो केन्सेलसो जाबाय